Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि SB जेनेरेल ब्लगाव नोंथांमोनखौ बरायफिन बरायबाय लोगोफोर जोङो नै जोंनि माने खुटियाव थांनो नागिरदों माने खुटि माने मोसौ दोननायाव थांनो नागिरदों जोङो माने जोंनि मोसौआ माबसे एरखो नोंथांमोननि देखायनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जोङो नैबे बाइकजों थांगोन मा नैबे बाइकजों थांनोसै जोङो नैबेजों स्टार्ट लागावलांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय लोगोफोर नैबे फल' दै बिराद मोजां स्राय स्रायखा नैबे हाजो भुटाननिफ्राय ओरै फैबाय नै माने आंना फिसाजोआ नै आंना डेन्जारखा नै रेडिया जा मोजां बोहैदों नै नै बैयो फरेस्ट केम्प आरोखि ना नैबे फरेस्ट बांला लुबाय माने बिदिनो बोहैलांबाय नै बिराद मोजां भिउआ नानि दे आथिं सुद' मोजांना दैया औ नै बरियाखा ओमफ्राय लोगोफोर नै बेबायदि दैमाखौ नुयोब्ला बयबो दुगैनो लुबैखायो नै बरियाखा दुगैनो हाइ फाइ दैमाफ्रा ओमफ्राय जोंना बाथाना हनै नै बै बाथानानो जोंना ओमफ्राय जों बेयाव थांगासिनो दङ ना नैबाव नायदो जों नै हाब्राङा नै बेसे गोजौ नै बाब डेन्जारखा नै हाब्राङा ओमफ्राय नै बे दै गोजा आरो गोलैगोन नानि गोलैगोनथ' ओरै बरिया नै हाग्राया बैनोसै ओमफ्राय नै हाग्राया लोगोफोर नै ओमफ्राय बै फरेस्ट बांला नैबे औ बे फरेस्ट बांला ओमफ्राय जों नैजों थांबाय मोसौखौ नायनोसै जोङो ओमफ्राय लोगोफोर फाइनालि जोङो मोनहां जाथारबाय भुटानखौ बैनोसै मोसौफ्रा हनै जोंना र' नोंथांमोननि देखायनो नाजागासिनो दं नोंथांमोना नायलांदो लोगोफोर जों मोसौआ बेनो नै जों नायफैबाय ओमफ्राय नै बैनि फिसाया नै बेनो नै बेनो नायदो लोगोफोर फिसाया मोसौआनो ओरै ओंखारलाबायजोब्बाय आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामदो आरोखि ना भिडिअखौ मोजां मोनोब्ला एकदम शेयार खालामना होलाबाय माने एकदम माने बाराया जाथारबा नै साबसक्राइबारा नोंथांमोना एसे अननानै एसे चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर ना दे भिडिअखौ अब्ला बेयाव फोजोबनोसै बाय बाय लाभ इउ अल